रायजोफोरना बर' मानसिफ्रा माबायदि जायगायाव थायो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बर' मानसिफ्रा माबायदि हाग्रा बारियाव थानानै मोजां मोनो नै रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना बर' हारि नालाय हाग्रा बारि गेजेर गेजेरावसो हाग्रा बंग्रा दैब' बारियावसो थानो मोजां मोनो जोंना मालाय गुबुन हारिफ्रा टाउनाव थायो जेराव ना बेदरखौ बांसिन मोनो बेयावहायसो थायो जोंना बर' हारिनि मानसिफ्रा नै नाखौ नायदोंलाय एबार पार्क पाइप लाबोनाय ट्रेक्टरा नांखाबाय नै बेयाव लोगोफोर बोगासिनो दं आरो ना गंसे ट्रेक्टरजों दा नैबे पार्कआव पाइपखौ होबा दै हा खुरखानाया एसेबाबो खम जायो जाहैबाय लोगोफोर बेखायनो दैमा सेर सेरनि हा खुरखाजोब्बाय नालाय दा नैबे पार्कआव पाइपखौ होनाय जासिगोन आरो गभर्नमेन्टनिफ्राय फैदों अर्डार बेखायनो होनाय जासिगोन आरो खुरखाजोब्बाय खावसे गैला गामिखौनो नुसिगोन बेखायनो थाब थाब रायजोफोरखौ खामानि मावनानै बे पार्कआव दैयाव गारनो थाखाय मावनो होनाय जाबाय आरो Hold on!